Going to number 2 Lontibari. Tarmane जों गामिनि बल खेला दङ दिनै जोलुर बादायलायनाय first round. बेनो सेथि खेब. ओमफ्राय जों सानैजों थांगासिनो दं माखासे गामिनि गोबां फैगासिनो दं आरोखि उन सोरबा सिगाङाव थांबाय. ओमफ्राय सोमखोर फंबायजों आंजों. ओमफ्राय जों बे भाइनि स्कुटिजोंनो फैबाय नै. लामाया एकदमबारे मोजांथारालै. लामाथ' लामाखासो रायलायनांखा ओरैबायदि असाइसखा लामाया. नायदो. दाख्लैनिफ्राय खेलाखौ नायदों जों नायनाया ओमफ्राय ब्लग खालामनाय जायाखैमोन. दिनै ब्लग खालामबाय माने खेलायाबो जों गामिनि नालाय दिनै ना. माजोंमोनलाय? Chinaseguri Maoriya Club versus all Betini FC. जों गामिनि थारमाने all Betini FC आ. दा थोदो नायनायसै जयै जोंजों थोफादो. स्क्रिनावल' थाबाय थांब्ला नुलांगोन आरो बल खेलाखौबो. देरहागोनलै सियरखा देरहाजोबखायो. खेलाया थारमाने दाख्लै 29 अगस्टनिफ्राय जादों आरोखि ना. अपेनिंआ 29 अगस्टआवमोन. ओमफ्राय एक्सारसाइज होनायावलाय मिथिंगा मिथि नार्जारि कार्बि आंलंनिफ्राय फैदोंमोन दाख्लै अपेनिंआव. ओमफ्राय माखासे गेदेर गेदेर मानसिफोरबो फैदोंमोन. दा बोथोराथ' अखा हाहां जाबायनो बिराद सिन्था जादों आरोखि जोंना. अखा हागोन नामा? खेलाया मोजां जानाय नङा, गेलेग्राफ्रा मोजां गेलेनो हानाय नङा, नायग्राफ्राबो मोजां नुनाय नङा. अखा हाला बिदि आरोखि. अखा हायाब्ला हामगौ मोनगासिनो दं. औ लाय नोंथांमोना नुखाबाय बोथोरा एसे खोमसि ना नै. खोमसि ओमफ्राय मोनसे मुंदांखा दलं मोननायसैलै नै खेला मेला मोननायनि सिगां. नै बेलाय नों मिथियो मा दलं इयो माब्रै? बावबाय नैबे जाहैबाय दावहारु दलंरा. गोदो आबसु आन्दलनावहाय बाव मोनसे दावहा जादोंमोननो. ओमफ्राय बेनिफ्रायनो बे दलंखौहाय दावहारु दलं नाम दोननाय जाबायलै. बिदि ओरैहाय ओरै मोनसे खाम्फा दङ. खाम्फायानो हाग्रा माबाजोब्बायलै दा जोथोन लायाना. बे दावहारु बेयाव थैनाय मुंख्लंफोरनि नामावहाय मोनसे खाम्फा गायसनना दोनदोंमोन. ओमफ्राय एखौबा नुहुरगोन ना नुहुरले जाखो? लामाथ' लामाखासै नै. लाजाखाले. नै ओरैहाय नायदिनि र' नुयोना नुवा? ओइला हनै हाग्रा खोबजोब्बाय हनै बैलाय खाम्फाया. मै थाङो रायसैलाय बल नायसैबो ने? नायगोनदां. ओइ आदा मै थाङो बल खेला दा. दे फै औ बरिया आस्ते जों गामि फैदो दा हले खैला मेला मोनबाय दा? मोनबाय. लामाया एसे मोजां जाबाय दा. लामाया नैबेनिफ्राय मोजांसै आरोखि. खैला मेला मोननाय लोगो बाजार मोननाय लोगो नै. ओइ बेलाय ओइ देरहागोन ना जेनगोन जोंलाय? देरहायो दा? ओमफ्राय दाने माथो खालामबावनाय? नेनांगौ. दे बुख'दो. नैबेनिफ्राय गारि चेन्ज. जोंखौ लांफानायसै दा नोंसोर? जों गामिनि बल खेला दङ दिनै. बिटिनि भार्सेस बिजनि. औलै औ बेखौनो नायनो फैदों जों. औ माने मोनसे खामानियाव थांदोंमोन बे आदामोना. सालाय मोनसे खामानियाव थांदोंमोन बे आदामोना. ओमफ्राय बिराद नायनायाव बिराद इन्टारेस्टेड नालाय डाइरेक्ट बुसै आरोखि ना खेलायाव. खेलायावहाय थांमोनसो बेंटलाव थांदोंमोन. सासेया जानायावल' गोसो होदों नै. सासेया जागासिनो दं आदैया नै. बे जानायावल' जेबो रोङा. दा बेनोसै नै जायगाखौ नायदो. हाय बोलो हाय नायदो नोंथांमोना बिराद गोबां मानसि जमा जाबाय नै. जाय बिथांमोना माने खेला गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा गोजा नै. ओरै नाहरदो बा बुंजोब्बाय जायगाया. दा मोनफैबाय नै
कमिटिनि दखान खस्थ' जेरखम खेला आमारता दा दखानखौ नायदिनि मा मोनजायो मा मोनलोङो बेवहाय नै सेस जों गामिनि गोजा बेथ' नै दखाना फुल कमिटिनि दखान मा मोनो बिराद स्पेशल बुस्थु मोनजोबो बे मा जाखो दावदै बाय बो मा लाबोगोन जोबथ'बाय फ्रिजआबो रेडि खादा रानिं कन्डिशन नै खुनु माबा गैया आरोखि गोजानाव थांनांगौ गैया फेसिलिटि दंजोबखायो बेयाव बायनानै लोंनो जानो हायो आरोना फ्रिजआ पुरा रानिं फ्रिज खानाय अनखा दासान ना माथो नैबे दखान मोनसेया नै गय मा मोनजायो नै गेदेना जागासिनो दंब्ला गय आं मोनसे जादोंमोन माने बहाय जाखाङै लोंखाङै एसे खुगा आराम खालामग्रा आरोखि ना ओरै चक्लेटबो दङ नै जाखांबाय सारामला नैबे जाहैबाय नै चेन्जिं रुम गानस्लायग्रा बे प्लेयारफ्रा बेनोसै नै जोङो रेडि दा फाटाफाटि दे फंबाय होनांगौ जोंहा माने अल बिटिनि एफसि टीम मेनेजारफ्रा ओरैनो माखासे स्पेशल डिसिसन खालामदों ना ओइ सार माब्रै टीमा गोरा जाबाय दा टीमा बरिया हासै दा देरहाखागोन सोर नोंलाय बे एसे गोथैसो जाना फैदों ना मारा दुरबल फ्राय रेडि जाजोब्बाय नै प्लेयार्सफ्रा जोंना बेलाय अल बिटिनि एफसिनि थ' अब्ला फोथार सिङाव हाबलांदिनि दा जोंनि बिटिनि एफसिनि प्लेयार्सफ्रा सिङाव हाबगासिनो दङ नै फोथाराथ' बिराद मोजाङैनो दङ दाथ' बुंजेनबाय नै मथा-मथि रसार दा जेरैथिंबो मानसिफोरखौहाय नायग्राफोरखौथ' जों नुनो मोनबाय नै मानसियाथ' फ्राय जादों दिनै नायगिरि बिथांमोना नै जेरैबो दङसै नै मानसिफ्रा बांसिन नामा दिनै फंबाय बांसिन फोथाराथ' अखा एसे हालाबो गाज्रि जायाखिसै मथा-मथि थिगैनो दं बे स्टेज ओमफ्राय कमिटि जाजेस नै बिसोरथ' भलेन्टियार्स जाहैबाय थिगैनो दं दा सेंग्राफोर ओरै रावरा जुइला लाजिखो ना माखो प्रेसिडेन्ट सारा जिरायनानै नै रेडि थाबसिमावथ' थिगैनो सोलिना दं सार बरिया खेलाफ्रा स्मुथ थांगासिनो दं बरिया दे नोङो बोरैथो लोगोआलाय ओरै ना ओरै लोगोआ औ सोरजो दे गरब्रै सोनांगौ दे जाबाय बरिया खेलाखौ जोङो नुनो मोनसिगोन ओरै गानगासिनो दङ नै बिसोरो चाइनासेगुरि मावरिया क्लाबनि रेडि जागासिनो दं थारमाने बिसोर गासैबो माने जोलुर नायनो मोजां मोनग्राफोर बिसोरो नै रेडिसै मा बुङा दा नोंलाय बेनिबो दङ इउटुब चेनेल आं बिटिनिजोंनो लोगोआलाय आच्छा जोंनिजों औ आं बेजोंनो थागोन औ ओरैनोथ' गोजानद्राय जाहैबाय नालाय औ माने जानांगौलाबो जोङो 50 थाखानि थाव सोना थांब्लानो दरनैखौ मोनजाफायो आच्छा मा होनदों इउटुब चेनेल दं नोंथांनिया दङ दे खोन्थाना लादो आंनि इउटुब चेनेला जाहैबाय एमबि ब्लग्स ना आच्छा औ इउटुब चेनेल रायजो राजाफ्रा मालाबाफोर नायसनबायला एसे साबस्क्राइब खालायनो दाबावसै बरिया सापर्ट खालामदो नैबे आदाखौबो एमबि ब्लग्स ओरै गासैन नायग्राफोर थाजोब्बाय नै रेडि जागासिनो दं चाइनासेगुरि मावरिया क्लाबनि ओइ बाय अल द बेस्ट मेनेजारफ्रालाय बोरैथो वाह दे मेनेजारफ्राबो पुरा माने गेम प्लान रेडि खालायगासिनो दं नै लिस्ट बानायगासिनो दं मोजां गेलेदो फंबाय अल द बेस्ट औ हाखु दाखु जाबायना बेस्रा औ दे फिल्डआथ' सोरगिदिं बुंहांबायानो नै जेरैबो नायग्राफोरखौ नुनो मोनबाय दाथ'
दा जोंनि प्लेयार्सफ्रा ओंखारबाय नै फोथाराव फर वार्म आपनि थाखाय अल बिटिनि एफसिनि खोलाहारि जाबाय थानाय नों सिख्लाफोरखौ नाजो दाथा दे सिख्लाफ्रा नोंखौ बांद्राय नायोना गेम प्लान खालामगासिनो जोंनि टीम मैनेजारफ्रा नै गेम प्लान जोंनि केप्टेन जितेन Found a picture we took many years ago. When I said to you we would never grow old. Messages I've saved that I never sent. 'Cause I don't know नैबे अल बिटिनि एफसिनि फर्स्ट 11 प्लेयार्सफोर बिथांमोनानो फार्स्टआव गेलेगोन ओमफ्राय नैबे चाइनासेगुरि मावरिया क्लाबनि प्लेयार्सफोर दिनैनि खेलाखौ गेलेगोन अल बिटिनि एफसि वर्सेस बिजनि चाइनासेगुरि मावरिया क्लाब I found a picture we took many years ago. When I said to you we would never grow old. Messages I've saved that I never sent. 'Cause I don't know you, but I used to back then. I remember that I was drunk out my mind when we kissed for the first time. In the back of your car we passed out counting stars. Promised all these years we'd pack our things and disappear. I never thought I would see you here. After all these अब्ला दे खेलाखौ गोसो होनानै नायदिनि सिगिनानै हगारबानो मोनबाय नोङो बेखौ लागोर ओइ औ केने ओए बिकी तू एक जन जातो बिकी भाल खेला है बिकी भाल खेला है तो साइलेंट এখন পিছত লাগিলা না পারে বেতিন লগত না পারে পাউসাই হ্যাঁ বড়িয়া Ai ơi. Nơi. Yeah.
केला तो जीते रहे उठा नहीं डाले दा खेलाया हाफ टाइम जाबाय मोन्नैबो टीमने स्करा 0-0 सेकेंड हाफा स्टार्ट जाफिनबाय दा सोदोब्रा ओरैहाय नै बल लांफैया ना मानो जाखाबाय बे समावनो ऑल बिटिनि एफसीआ फ्री किक मोननाय जायो बेनिफ्राय नायदो मा जायो दानि गेलेबाय थानायनिफ्राय ऑल बिटिनि एफसीआ स्कोर 1 एबा से गलाव आवगायबाय बिजनी चाइनासेगुरी मौर्या ओरै एसे गिदिंनायसै ओमफ्राय नाहरनो नाजानि दस्रा एंगलनिफ्राय ओरैथ' जायगायानो गैया नै जेरैजोंबो मानसि र' बै फारसे खनाजों थांनानै नायहैनि बेनिफ्राय नुहुरारा फैदो दा बेनिफ्राय नायदिनि र' माबायदि नुयो
Borya. Mana. Ai cô quay thế sao như nè. Hey. Muni bay. Đau khơi bắt là. Cái lại mình bay. Ai. Cái baru nama usai bune ngas uksi buriau. Nih. Gol. Ai. Shit. बेबायदिनो गेलेयै खेलाया जोबनानै फैयो आरो अल बिटिनि एफसिया 1 गलाव देरहासार जायो। दा खेला जोबनायखाय बयबो नायगिरि बिथाङा गावबागाव न' फारसे आवगायगासिनो दङ। नै मानसिफोरखौ नायदो, बिराद बुरजा मानसि जादोंमोन। नै बयबो लैहोर थांफिनगासिनो दङ। Baik, neng tuh singi sapon ngamen le, neng itu all bisnis ngamen, tapi geselah bunga ya nengko. Hari mana derhawina? Neng sana, saha? Oh, ini mah. Acha, oh, hai sih nama. Deh. Kemarin angzung dong jahilai. Benozit Narzari, nixnya banyak film kada. Oh, film na. Oh. Kan ningnya betul YouTube channel dong. Oh, dong. Oh, mam bunga lada YouTube channel. Angin nam Benozit Narzari, hayabla subscribe, like kelama ada. Oh. Bina angin nama na Benozit Narzari. Oh, Benozit Narzari YouTube channel ko ba? Ese help kalamna ada fungbai ko support kalai dia. Mozang content labai ibu fungbai ya. Oh. Kobo? Noko. Ikhilan ang balik ko ba? Nokobo? Noko. बे समाव अल बिटिनि एफसिनि जोग्राफोर आरो सापर्ट खालायग्रा बिथांमोना बे फिल्डनिफ्राय ओंखारलाङो। बिदिनो जोंबो न' फारसे ओंखारलांफिनो। बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबबाय। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनबावगोन। बाय बाय।